साबनो जोंहा नै होबाय जाहाथे सोलोंसाफ्राबो होफैनानै गाव गावनि सिनायथि आरो सन्मानखौ लायो। बिनि थाखायनो फरायसा हौवासायानो जा हिन्जावसायानो जा बिथांमोना सन्मानखौ लाफैनो हागोन। आरो बिनि उनाव जोंहा सार्टिफिकेटखौ दिनैहाय गांब्रैल' होगोन, साब्रैनिल'। बाव इनायनि जाथ'नो नाङा, जोंहा टाइमनि आंखाल। ओंखायनो जों जेब्ला सम जायो अब्ला माखासे सार्टिफिकेटफोरखौ हरजोबगोन। ओंखायनो गाज्रि मोनलायनो नाङा, गोसोखौ दै जला। सोरबाफोर दंबावो नामा? दानिया सारखौ मान बावनाया बरायनाया जोब्बाय। दानिया जोङो सार्टिफिकेटखौ बिलाइनो सानबाय सारनि आखाइजोंनो। दा बे हाबाफारियाव दङ बथि औवारि बिथाङा फैनानै